তাত গৈ কিমান দিন হৈছে আপুনি হসুৰত তাৰ লগত কিমান দিন বহিল 10 दिन 10 दिन गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय जोङो दिनै फिन नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों BBWA आफादनिफ्राय दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बावैसो खोन्थाखादोंमोन जोङो जे थांनाय 13 बे नभेम्बर दाननिनो 13 नभेम्बर खालि जोङो तामिलनाडुआव थांदोंमोन जों BBWA आफादनिफ्राय जोङो जोंनि फेसबुक पेजआवहाय रिल्सफोरबो आपल'ड खालामदोंमोन दा बे तामिलनाडुआव थांनायनि गुबै भिडिअखौ जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय दा जोङो तामिलनाडुआव थांनानै तामिलनाडुनि हुसुराव थांनानै माने सासे आइजोखौ जोङो रेस्किउ खालामनो थांदोंमोन एदिनखालि बे आइजोआ जाहैबाय पल्लबी पाटरि मुंनि बियो जोंनि बर' नङा हा नोंथांमोन दा बियो अब्लाबो जोंनि बर' सुबुंजोंनो हाबा जानायमोन जुलि जानायमोन बिथाङा मामोनलाय नामा माखुराम इस्लारि होननाय जोंनि बर' सासे जोहोलावजों हाबा जानायमोन दा बिथांहा गथ'बो दङ बेनिफ्राय बियो माने गुबुन सासे मुस्लिम हौवाजों खारबोफादोंमोन मोजां मोनलायनानै बेयो बेनिफ्राय नैबे तामिलनाडुनि हुसुर होननाय जायगायावहाय थाखोमा फैदोंमोन दा बेखौ जोङो पुलिस ट्रेकिं खालामनानै जों BBWA आफादा हमनानै लाबोनाय जादों दा जोंनि नैबे अफिसाव दङ बिथाङा धेमाजि जुनायनि हा नोंथांमोन आरो माने दिनै जोङो गोबां खोथाखौ खोनाबोबाय माने जोंनि बर' हारियावल' बेफोरबायदि जायो नाथाय गुबुन हारिनिफ्राबो जायो नोंथांमोन दा रोखा जाबाय माने माखासे खोथाया सिगाङाव फैयाखै गुबुनफोरना बेनिखायनो मिथिनाय जाया दा जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हाबाय माने गुबुन हारिनाबो बेफोरबायदि जायो दा जोङो बिथांखौ माने न'आवहाय दैथायहरनायनि प्लानिं खालामदों जोङो बे 13 निफ्रायनो जों दिनै 17 जाबाय जोङो बे जोंनि BBWA आफादनि अफिसावनो दोनगासिनो नाथाय न'निफ्राय लांफैनो हायाखै दिनैसिमबो सौफैयाखै न'खरनिफ्राय नाथाय न'खरनिफ्राय दिनै खावलायहरबाय बिथांखौ न'सिम दैथायहरनो हारसिङैनो जोंखौ दैथायहरनो थाखाय खावलायबाय दा जोङो बेखौ फ्लाइटजों दैथायहरनाय जागोन गाबोनहाय 18 आवहाय 9:20 बिनि फ्लाइट दा गाबोन 9:20 AM फुंनि 9:20 आव नोंथांमोन दा जोङो बिथांनिफ्राय फंनैसो सोंथि सोंगोन बिथाङा गाव खोन्थानानै लागोन दा जोंनि BBWA आफादनि भाइस प्रेसिडेन्ट जगेन बिथांखौ आंनो सोंनो थाखाय खावलायनाय जाबाय ঘূৰিম হা ক'ৰ গাঁও কেনেকুৱা আহিছে এইবিলাক ঘূৰিম হা আচ্ছা বন্টি মেইন কথা হ'ল আপোনাৰ গাঁওটো কোনটো আছিলে ধেমাজি জনাইৰ কোনফালে আপুনি গোগামুৰ হয় নহয় আপোনাৰ যোনটো যাৰ লগত বিয়া হৈছিলে যে মাকুৰাম ইছলাৰী জনাইত আপনার কিবাটো কি নাম আসলে আপনার মোটাটো মাকুরাম ইসলারি না কোট তার ঘরটো কোট বেরাসাপুরি না আচ্ছা আপনি হেই মুসলিম লৰাজন আপোনাক যে লৈ আহিছে আপনি তাক কেনেকা লগ পালে তাত অসমত লগৰ এজনীয়ে নাম্বাৰ দিছিলে তাৰ কথা পাতিবৰ কাৰণে ভাল পোৱা হিচাপত কথা পতা নাছিলো মই লগৰ হিচাপত কথা পাতি আছিলো তাৰপিছত দুৰ্গা পূজা আগত গৈ কিনে তাত নাহো বুলি কোৱাত 7টা মানুহ লৈ কিনে গৈছিলে আনিম বুলি তাৰপিছত নাহো বুলি ক'লো তাৰপিছত কৈছিলে যদি নাহা তেতিয়া তোমাক মাৰিম মাহাতকো মাৰিম বুলি ক'লে তাৰপিছত তাৰ ওপৰত আহিবলগীয়া হৈ গ'ল আচ্ছা এনে কিমান দিন হ'ল তাৰ লগত তেনেকুৱা কথা পতা তাক লগ পোৱাটো বেছি দিন হোৱা নাছিলে এমাহ হৈছিলে এমাহ আচ্ছা এনে আপনি ক'ব পাৰিব নেকি এইটো কোনে যে আপোনাৰ লগত যোগাযোগ এনে কৰা হৈছে তাৰ লগত কাৰ লগত চিনাকি হৈ পেলাই আপুনি তাক লগ পাইছে এইটো অলপ ক'ব পাৰিব নেকি তেনেকে কোনো হে কৰা নাছিলে ইনষ্টাগ্ৰামত লগ পাইছিলো তাক লগৰবিলাকৰ লগত আচ্ছা তেতিয়া কন্টেক্ট কৰিছিলে তেনেহলে অনলাইনত লগ পাইছে ইনষ্টাগ্ৰামত আচ্ছা থ্যাংক ইউ এতিয়া আপুনি কি ভাবে এতিয়া
গাঁৱত গৈ মাকুৰাম লগতে সংসাৰখন কিবা কৰিব না আৰু তেনেকুৱাই আকৌ বেলেগ মতাৰ লগত পলাবলৈ কিবা কৰিব আপুনি কোনটো কিবা কৰিছে এনেকুৱা নহয় এনেকৈ হ'ম বুলি ভবা নাছিলো মই ফটকনে হৈ গ'ল এনেকুৱা এতিয়া তাৰ লগত যাম বুলি মই নিজে কন্টেক্ট কৰিছিলো মই কন্টেক্ট নকৰা হয় আজি গম নাপালে হেতেন মই তামিলনাডুত আছো বুলি তাত গৈ কিমান দিন হৈছে আপুনি হসুৰত তাৰ লগত কিমান দিন বহিল 10 দিন তাতে বহা টাইমত আপোনাৰ কিবা এটা খোৱা বোৱা ইয়া কিবা এটা তাৰ কিবা হৈছিল নেকি অসুবিধা হৈছিল নেকি তাত একো অসুবিধা হোৱা নাছিল সি কি কৰে এনে নেজানো ইমানখিনি আচ্ছা তুমি কি বাহিৰত ওলাব পাইছে না ৰুমৰ ভিতৰতে ৰখাই ৰাখিছে আপোনাক ওলাব পাইছো ওলাব দিছে আচ্ছা থ্যাংক ইউ দেই ইমানটোৱে সুধিছো আমি ভাবো নেক্সট টাইম তেনেকুৱা নহব বুলি হা তেনেকা সমাজৰ কিবাবিলাক ভাবিব নালাগে যাৰ লগত ব্যৱহাৰো হৈছে তাৰ লগতে জীৱনটো কটাব বুলি সেইটো আমি আশা কৰিছো দেই এনেকা নকৰিবলৈ रायजोफोर बेखिनियानो दा जोङो बिथांखौ फ्लाइटजोंहाय गाबोन फुंनि 9:20 दैथायहरनाय जासिगोन दा बेवहाय न'खरनिफ्राय रावबो लांफैनाय जायाखै बिथांखौ हारसिङैनो जोङो गथायहरगोन दा न'खरनि सुबुंफोरा गासैबो रिस्कखौ लाजोबबाय माने बेजों रावबो थांफानाय जानाय नङा बिथांमोनहा नैबे जों गुवाहाटी एयारपर्टआवहाय रिसिभ खालामसिगोन गाबोन जोङो बेंगलर एयारपर्टसिम दा माने गाबोनहाय फुङावहाय माने बिथांना 9:20 फ्लाइट दङ जोङो टिकेटखौ लाखाबाय बिनिफ्राय दा जोंनिनो BBWA आफादनि भाइस प्रेसिडेन्ट आरो BBWA आफादनि मेन्टेनेन्स सन्जय बर' बिनिफ्राय बिजित फंबाय आङो भाइस प्रेसिडेन्टनि मुंखौ खोन्थानो हरदों जगेन मुसाहारि बे बिथांखौ न'सिम थांनो थाखाय गाबोन बेंगलरनि एयारपर्टसिम बिथांमोनहा लानानै थांसिगोन दा बेखिनियानो नोंथांमोन दिनै जोङो नुनो मोनबाय माने मोनफ्रोमबो हारियावहाय बेफोरबायदि जाथाया जानानै दं जोंनि बर' हारियावल' नङा नाथाय जोंनि बर' हारियाव गोबांसिन बेफोरबायदि जाथाया नुजाथिनानै दङ दा जों बेखौनो लुगैयो जाहाथे बेफोरबायदि लामाफोराव जोंनि लाइमोनफोरा दाफैथों जों BBWA आफादनिफ्राय बेखौनो खावलायनानै दिनैनि बे सुंद' मेल एबा दिनैनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों